Borjang bunga, bor. Maba ang maba gorbito BTC ni EM. Maba first time North East taw. Mangunang sip Pramod Boroni de Denayo. Knowledge Festival, International Knowledge Festival jagasini dong. Not only International Knowledge Festival, as well as first time in Northeast organized ISPL football tournament. First time in Northeast Bodoland Literate Festival. Gudan theme lananai BTC सरकारनि दैदेननायाव जे सक्सेसफुल प्रग्राम जागासिनो दङ ओंखायनो जों बयबो गर्बित आरो दिनै नोंथांमोना नायदो गोबां कान्ट्रिनिफ्राय गिदिर सुबुंफोर माने एवार्ड लांनाया सुबुंफोर फैनानै BTC आव जे प्रमोट खालायगासिनो दङ आरो बिथांमोना बुंगासिनो जेनेबा मैया बिबेक अबेरा फैदोंमोन बिबेक अबेरा जेब्ला क'क्राझाराव फैदों नेचारेल सिनारिखौ नायनानै आरो रिसार्चनि खोथा बुंखाबाय आरो मा होनो जों फार्स्ट टाइम सुपार 15 इनिशिएटिभ लादों IAS UPSC कमप्लिट खालामनानै IAS जागोन IPS जागोन ओमफ्राय IAS UPS नि थाखाय जे सेंग्राफोर जे मोटिवेट जानांगौ सेंग्राफोर जुदि स्टुडेन्टफोर जुदि मोटिवेट जायाबा मारै UPSC खौ कमप्लिट खालायगोन ओंखायनो गुजरात चेन्नाइ बम्बेनिफ्राय गिदिर माबा उइजडम बिथांमोना फैनानै जे नलेज हरबाय दिनै हेल्थनि ससियेल वेलफेयारनि माबा सेरिकालचारनि हेन्डलुमनि जे माबा गेवलां माबा हाबाफारि जागासिनो दङ आरो जे सुबुंफोर रायजो राजा BTC नि जे नलेज इनक्रिज खालायगासिनो दङ आगोलाव एरैबायदि खिन्थु गैयामोन किन्तु बे नलेज फेस्टिभेलाव एरैबायदि मेसेज हरबाय ससाइटियाव जे जोंनि आखायाव फैसा दं जोंनि आखायाव प्रपार्टि दं किन्तु जोंना प्रपार नलेज गैला मारै माबा सासे मोजां मानसि जानानै सार्भाइभ एन्ड सास्टेन खालायनांगौ ओंखायनो नैबे नलेज फेस्टिभेलनि गेजेरजों रायजो आरो स्पेशली बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि स्टुडेन्टफोर जे नलेज इनक्रिज खालायबाय आरो जे साननै दं 2 तारिखसिम आरो गिदिर मानसिया गाबोन आरो समफोर फैगोन बाहागो लागोन आरो जोंखौ माने प्रत्येकटा बिषयाव माबा नलेज हरगोन सेमिनाराव जाय मानसिया इनिशिएटिभ लादों बा जिरायदों बिसोर अलरेडि नलेज इनक्रिज खालामबाय आं EM हिसाबै आं बुंनो नागिरदों रायजो BTC नो जे मानगोनां प्रमोद बर' सारनि बिथां दैदेननायाव जे गोदान इनिशिएटिभ गोदान जे सिन्ताधारा जागासिनो दङ BTC नि थाखाय आरो BTC जों इनिशिएटिभ लादों जे BTC काउन्सिला इन्डियानि गेजेराव भारतबर्षनि गेजेराव जेसेबां राज्य दङ प्रत्येकटा राज्यजों जाहाथे जों कम्पेयार खालामनो हायो जों काउन्सिलबो फिसा नङा जों काउन्सिलबो बे दुस्राबादि काउन्सिल नङा कार्बि आंलं दैमा हारसाव एरैबायदि काउन्सिल नङा BTC आव दुस्रा राज्यबादि जे काउन्सिल जानो हागौ किन्तु राज्यबादि जे खामानि जागासिनो दं गिदिर माबा मा होनो फेस्टिभेल जों आखायाव लागासिनो दङ आरो मोनसे सम फैगौ सम आरो गिदिर चिन्ता दं प्रमोद बर' बिथां चिन्ता खालामदों आरो तेव माने बिथाङा मेसेज हरनो नागिरदों जिहेतु शान्ति फैबाय आरो शान्तिनि गेजेरजों जों एरैबायदि फेस्टिभेल माबा एरेन्ज खालायनो हागोन आगोलाव शान्ति गैयामोन ओंखायनो बाहेरानिफ्राय फैनाय मानसिमोन एसे गिदोंमोन फैनो नागिराखै किन्तु दिनैहाय BTR चुक्ति जानायनि उनाव BTC सरकार फैनायनि उनाव जेरैबायदि शान्ति जागासिनो दं प्रत्येक जाति जनगोष्ठी जेरैबायदि मिलायनानै माबा माने सार्भाइभ खालायगासिनो दङ ओंखायनो मोनसे मोजां मेसेज माने माबा बयबो राज्य माने थांबाय जे BTC आव थांजायो BTC आव दावरा दावसि गैला BTC आव कुनु प्रब्लेम गैया BTC नि बर' ट्राइब मानसिफोर बिराद इनोसेन्टखा बिराद मोजां बिहेभियार जानायनि बिहेभियारनि गासिबो थिग दं आरो बड'लेण्डनि बिराद रिसोर्स दं ओंखायनो टुरिजमनि बिराद गोबां माने पटेन्सियेलिटि दं हेन्डलुमनि पटेन्सियेलिटि दं ओंखायनो बाहेरानिफ्राय गुजरातनिफ्राय मैया सासे मानसि फैदोंमोन बियो बुंदों जे हेन्डलुमबो डेभेलप खालामनो हागोन टुरिजमखौ इन्डियानि गेजेराव माने हाइलाइट खालामनो हागोन माबा मा होनो बगामाथि
ओमफ्राय रायमना फरेस्ट मानास नेशनेल पार्क एरैबायदि गिदिर गिदिर प्रपार्टी जोंनि बिटिसिनि गेजेराव दं जोंनि आखायाव दं ओंखायनो जोंना दायित्व मारै रायमना नेशनेल फरेस्ट मारै मानास नेशनेल फरेस्ट मारै बगामाटी टुरिजम पार्क जों इन्डियानि गेजेराव हाइलाइट खालामनो हायो ओंखायनो जों बयबो माबा जौ जानानै प्रमोद बर' सारनि बिथांनि दैदेननायाव जों माबा आसा खालामदों। सारा सावस्रि बिफाननि सासे एम जानानै सावस्रि बिफानखौ माबायदि जौगाहोलांनो सानो? औ आंनि जितु डिपार्टमेन्ट हेल्थ आरो जों इनिशिएटिभ लादों रोग निर्मल बिटिआर मारै निरोग खालामनो हागोन लोमजाथे जाया फार्स्ट अफ अल बयबो गावनि कनसियास जानांगोन जेब्ला गावनि कनसियास जायाबा रोग माबा रिमुभ खालामनो हाया ओंखायनो रोग निर्मल बिटिआरनि थाखाय जों एरैबायदि इनिशिएटिभ लादों जे आगोलाव माबा भुटान रिलेटेड जायगायाव CHC PHC जेनेबा दरंगाजुलि सरलपारा उल्टापानि एरैबायदि जायगायाव माबा हेल्थनि सेन्टारा मोजां गैयामोन ओंखायनो चाइल्ड डेथ बुरजा जागासिनो दङ आरो सरलपारा उल्टापानिनि रायजो राजा क'क्राझाराव फैनो हाया बिराद गोजान ओंखायनो प्रत्येक जायगायाव भुटान रिलेटेड जायगायाव गामियाव जों साब सेन्टार CHC माबा माने हेल्थनि इनस्टिटिउट जों माबा कनस्ट्राक्ट खालामगासिनो दङ आरो गोबां मेसिनारिज जों प्रकिउर खालामगासिनो दङ रोग निर्मल बिटिआरनि थाखाय जाहाथे माने रायजो राजा जाहाथे ट्रिटमेन्ट लानो हायो रायजो राजा जाहाथे माबा माने मेसिनारिज आल्ट्रासाउन्ड सनोग्राफि मेसिनारिजों जाहाथे माने गावनि माबा हेल्थनि चेकआप खालामनो हायो ओंखायनो उल्टापानि सरलपारा दरंगाजुलि रनिखाता गुबुन जायगायाव जों हेल्थनि इनस्टिटिउट बानायगासिनो दङ मेसिनारिज प्रकिउर खालामगासिनो दङ आरो मा होनो मुलि एकदम पुरा मुलि जानाय माने लोमनि मुलि पुरा माबा साप्लाय खालामगासिनो दङ जाहाथे मानसिफोर मोजां थायो जाहाथे रोग थाया ओंखायनो रोग निर्मल बिटिआर इनिशिएटिभ आखायाव लादों आरो रोग निर्मलनि थाखाय माने जोंनि बिटिसिनि वेदार बिराद मोजां जोंनि जलबायु बिराद मोजां ओंखायनो जों जुदि एरैबायदि साब सेन्टार स्टेट डिस्पेन्सारि बानायनो हायोबा आं सानो फैगौ समाव कोनो लम बिटिसिआव थाया जेनेबा मिशन जागासिनो दं नेशनेल हेल्थ मिशन जेनेबा जल जीवन मिशन एरैबायदि मिशन आसाम गभर्नमेन्ट भारत सरकार इनिशिएटिभ आखाइ लादों एरैबायदि जों बिटिसि सरकारबो आखायाव मिशन बादि लादों रोग निर्मल बिटिआर जे मोनबा बोसोर माने मोनथाम बोसोरनि गेजेराव जों माबा लमखौ बिटिसिनिफ्राय रिमुभ खालामगोन एरैबायदि सिन्था लानानै जों सरकारा रोग निर्मल बिटिआर आखायाव लादों। पेसेन्ट लांनाय लाबोनायनि थाखाय एम्बुलेन्सनि प्रब्लेमा गासिबो जोबनो थाङो मा होनो पेसेन्ट लांनाय लाबोनाय फेशन मानि एम्बुलेन्स अलरेडि प्रकिउर जागासिनो दङ आरो मोनसे गोनां खोथा माबा आसाम सरकारनिफ्राय 108नि अलरेडि सार्भिस दङ आरो NHM निफ्राय आरो आसाम सरकारनि SOPD निफ्रायबो एम्बुलेन्स दं खिन्थु मा होनो लास्ट इयाराव जों माबा 20टा एम्बुलेन्स प्रकिउर खालामदों आरो मार्चनि गेजेराव आरो 15-20टा एम्बुलेन्स प्रकिउर जागोन बिटिसि सरकारनि फान्डनिफ्राय आरो मोनसे खोथा माबा 4 डिस्ट्रिक्ट दङ 4 डिस्ट्रिक्टआव प्रत्येक डिस्ट्रिक्ट हस्पिटालाव मोनसे माबा डेड बडि केरिं भेन माने एम्बुलेन्सबो थागोन आरो जों अलरेडि बाजेटाव सोदों आगोलाव एरैबायदि डेड बडि केरिं भेनजों गैयामोन खिन्थु जों फार्स्ट टाइम हेल्थ डिपार्टमेन्टनिफ्राय माबा उदालगुरि बाक्सा चिरां क'क्राझाराव डेड बडि माबा केरिं खालामनो गारि प्रकिउर खालामजागोन।